हेल' लोगोफोर नोंथांनि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैबाय भिडिअखौ जोबसिन मोनसे जाबाय जों दा थांगासिनो गुवाहाटीयाव एसे खामानि दं जोंनि बेखायनो जों खनसे थांगासिनो दङ जों गासै 7 जन दं आरोना गासै थांगासिनो जों 7 जन ज' दङ दा बेखौ माने ससे माने भिडिअ खालामनो होननानै आं नोंथांनि गेजेराव शेयार खालामनो होननानै आं भिडिअ खालामदों आरोना नोंथाङा नायबाय थानांगौ भिडिअखौ आरो मोजां नाङोब्ला लाइक खालामनानै भिडिअखौ आरो हायोबा शेयार खालामनो हायोबा आरो आं चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो नोंथांनिसिम बेखौनो मोनसे रिकुवेस्ट थाबाय नोंथाङा भिडिअखौ स्टार्ट खालामबाय नोंथाङा नायबाय थाबानो जाबाय आरो जों दा गुवाहाटीयाव सहैबाथाय डाइरेक्ट जों बड'लेण्ड गेस्ट हाउसाव रेस्ट लाहैगोन दसे बेयावनो ओंखामफोर जानोसै बेयावनो दसे थानोसै रेस्ट लानोसै आरोना नोंथांमोननो बे बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ आं एसे देखायनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ लास्टसिम जोबजासिम आं ससे माने जि हायो आं बेखौ देखायनो नाजागोन नोंथांमोनसिम नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोरा नैबे लामानि भिउखौ होनाय लामानि भिउआ बिउटिफुल ग्रिन नायलांबाय थाबानो जाबाय हाजोफोरबो नुलाङो हाजोफोर एसे मोनहांबायानो लोगोफोर आरो भिडिअखौ मोजां नांबा लाइक खालामलां आरो कमेन्ट खालाम शेयार खालाम हायोब्ला भिडिअखौ आरोना गोबां जबरदस्ति नङा जाय जि गोसो बेखौ खालाम लाइक खालामना डिसलाइक खालामना आनसाबस्क्राइब खालामना गावनि गोसो नोंथांमोना माबा मोनसे खालामबानो जाबाय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ आं देखायलांबाय थानो नाजागोन नायलांबाय था आरो नै लोगोफोर जों दा गुवाहाटी बड'लेण्ड गेस्ट हाउसाव सहैबाय बेयावनो आं भिडिअ ससे बानायदाना नैबेयाव मा दं नै बर'फोरनि माने ना गुरनाय आरो माइ गायनायनि पिकचार खालामना दोनदों आरोना नायबानो जाबाय नोंथांमोना आरो बिदिनो बिथिंबो दङ नैबे समान नैबे गारिफोर बेनो जोंना गोजा गारिया बेजों फैदों जों बेनो बड'लेण्ड गेस्ट हाउसनि भिउआ नायब्लानो जाबाय नैबे जोंना उपेन्द्रनाथ बड'फानि मुसुखा दङ नोंथाङा नायबानो जाबाय नै बेनो बड'लेण्ड गेस्ट हाउसआ बेबायदि दं आरोना बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खाम्फा दङ नै नायबानो जाबाय लिरनायबो दङ आरो नैयाव सिजौ दंफां दं बाथौ नैबे सिङावबो दङ नैबे ओंखाम जाग्राया नैबे सिङाव टिभि नायगासिनो माखासे लोगोफोरा देखायगोन नोंथाङा नायबाय थाबानो जाबाय लोगोफोरा भिडिअ नायगासिनो भिडिअ माने टिभि नायदों आरो निउस नायगासिनो नायबानो जाबाय गासैबो बिसोरनो ज' फैदों जों निउस नायगासिनो बिसोरो बड'लेण्ड गेस्ट हाउसआ बेनो माबायदि नांदों बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ आंथ' बिराद मोजां नांदों फैनानै बेयाव नोंथांमोना माबोरै नांदों कमेन्ट खालामबानो जाबाय बरिया भिउ बिउटिफुल भिउ नायबानो जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ लोगोफोर बाय बाय